नोंथांखौ बुंदों जे माने बिपिएफनिफ्राय इउपिपिएलसिम डेपुटेसनावसो हरदों होननानै बुंदों बे बेलायाव। बे खोथा जानो हाया, बेखौ बुंलानाय राव होननानै बुंजायो। बहाय जेबो ओंथिबो गैया, बिदि घटनाबो जाफेरा। दा बे बुंनायाव जबाब होनांगौ, बिनि फिननाय होनांगौ होननानैबो आं साना। बेफोर मोनसे ओरैनो माने फाथ्ला एबा रेजें मोनसे फाथल उपरङा होननानै जेखौ बुङो आरो थुलुङा मन्तब्य, आरो बिदिजों समाजा उन्नति जाया आरो बहाय जेबो गोथौथि गैया। आरो बेबायदि परिबेसजोंनो बिदि बुंनाय, बिनि सिन्था धारा, बिदि फाव फेसनानो बिपिएफ राजनैतिक दलखौ माने फोजोबस्रांनायनि मोनसे मुल खारन। दिनै बिपिएफआ जोबनो थांनायनि खारना जाहैबाय बेबायदि सिन्था धारा, बेबायदि बुंनाय, बिदि फाव फेसनानो बिपिएफखौ फोजोबनायनि लामायाव लांगासिनो दं। फैबाय थानाय समफ्राव नैबे इउपिपिएल हान्जाया एबसोल्युट मेजरिटि लानानै सरकार खुंगोन सानो ने नोंथाङा? दानि जि परिस्थिति, आंहा मोनसे बिस्वास दङ जे बिटिसिआव गभर्नमेन्ट दानो थाखाय जेसेबां मेजिक नाम्बार नांगौ, बे मेजिक नाम्बारखौ इउपिपिएलआ एबाराव मोनगोन। रायजो राजानिसिम मा खावलायनो थागोन जे नोंथाङा इउपिपिएलनि सरकारखौ गोख्रों खालामनांगौ, खालामनाङा? जेला मोनसे सरकारा एबा गभर्नमेन्टआ गोख्रों जानो हायो, होमब्ला गोबां रायजो राजानि थाखाय मोनसे स्पस्त सिद्धान्त लानो हायो, गोख्रों डिसिसन लानो हायो। होमब्ला रायजो राजानि अभाब अभिजोगा पुरन जायो। आरो मोनसे जिनिसखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोननि गेजेरजों जे राजनैतिक भाबै जोङो जुदि गावनानै थायोब्ला, बिभाजन जायोब्ला, बेहाय एसे अराजक जायो, बिशृंखल जायो, असान्ति जायो, बेहाय जौगानायनि बाथ्रा थानो हाया। गतिके आइ आफा रायजो राजा जेसेबां दङ, जोङो ज' जानि, खौसे जानि। खौसे जानाय, ज' जानाय, गोरोबलायनाया रावनिबो थाखाय बे खथि नङा। बयनिबो थाखाय बे मोजां, गोजोन, बयनिबो थाखाय बे मोनसे मंगल आरो मोजां। दिनैनि दिनाव इउपिपिएल आव रायजो राजाखौ मानो फैनांगौ होनना सानो? आं एसे सिगाङाव बुंबाय, मोनसे राजनैतिक सुस्थ'था, पलिटिकेल स्टेबिलिटिखौ जोंनो नांगौ। आरो दिनैहाय प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गेजेरजों बे मोनसे पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव फैनो थांगासिनो दं। दा बेखायनो जों बयबो जेला जगदान जागोन, ज' जागोन, खौसे जागोन आरो बे गोख्रोंसिन जागोन। पलिटिकेल स्टेबिलिटिया जोंनि जायगायाव जेला गोख्रोंसिन जागोन, हेलानो जोंनि अभाब अभिजोगखौ पुरन खालामनायाव गोरलै जागोन। होमबानो जोंनि गोबां सोलोंथाइ बिथिङाव, लामा बान्दो दंगनिफ्राय आराम्भ खालामनानै रांखान्थि बिथिङाव, देहा बिथिङाव जोङो लुबैनाय बायदि जौगासारनायखौ जों मोनगोन।